खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 500 रांनि थाखाय गोदोना हास'नाय जाथाय गोदोना हास'खांनायनि उनाव खर' आरो सिखा लानानै पुलिस थानायाव नुजाथिहैदों दायनिगिरिया जाय जाथायखौ नुनानै पुलिसाबो सोमोनांदों बे सोमोनांथाव जाथाया सनितपुर जिल्ला राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय दयालपुर गामियाव जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला टनिराम माद्रि 25 बोसोर बैसोनि सुबुङा बयलार हेमब्रेम मुंनि 55 बोसोर बैसोनि सुबुंनि गोदोनाखौ हास'दों 500 रां बिनायनि थाखायनो जादों बे जाथाया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला 55 बोसोर बैसोनि बयलार हेमब्रेमा टनिराम माद्रिनाव 500 रां बिदोंमोन नाथाय टनिराम माद्रिया 500 रांखौ होआखैमोन रां होयैनि थाखाय हुमखि होदोंमोन बयलार हेमब्रेमाबो बेनि उनावनो बिथांमोन सानैनि गेजेराव नांज्लायलायनाय जादोंमोन बेयावनो 25 बोसोर बैसोनि टनिराम माद्रिया बयलार हेमब्रेम मुंनि सुबुंनि गोदोनाखौ हास'दों आरो बेबायदि जाथाय जानायनि उनाव टनिराम माद्रिया गावनो गोदोना हास'नाय खर'जों लोगोसे सिखाखौ लानानै 10 किल'मिटार जानथायसिम आथिंजों हान्थिबोनानै राङापारा पुलिस थानायाव हरनि समाव नुजाथिफैदों जायखौ नुनानै पुलिसफोराबो सोमोनांदों गासै जाथायखौ मिथिनायनि उनाव राङापारा पुलिस थानानि पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों मख'नो गोनांदि दायनिगिरि टनिराम माद्रि आरो दानथारजानाय बयलार हेमब्रेम सानैबो मोनसे गामिनिनो PMAY बिथांखिनि गेजेरजों खनले रां जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफ्रा जाख्ल'नायनि हेंथा आरो सोलायनायनि स्लगानजों सोरखार दानाय प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखाराव खनले जाख्ल'नायनि अजद बाक्सा जिल्लानि दिहिरायाव PMAY बिथांखिनि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद निकासिनि PGDCनि चेयारमेन अनन्त देकानि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला न' लुनायनि सिगांनो न' फैनायनि मुङाव चेयारमेन अनन्त देकाया मुलाम्फायारिफोरनिफ्राय 1,500 रां लांदोंमोन बेनि अनगायैबो न'नि थाखाय गिबि किस्तियाव 32,000 रां फैनायखौबो 2,000 रां लानानै थांदों बेनि अनगायैबो आरो आद्रा थाबावनाय रां हाबबावोबा 2,000 रां दाबि खालामदों होननानै अजद होदों बिथांनि अनगायैबो गुबुन सासे मुलाम्फायारिनि न'नि थाखाय फैनाय 1,14,000 रांखौबो अनन्त देकाया गावनो लांजोबनानै न' लुनायनि थाखाय मुवा बेसादफोरखौ गावनो बायनानै लाबोयो बेनि अनगायैबो अफिसनि खामानिनि थाखाय होनानै आलदायै 10निफ्राय 12,000 रां लांबाय होननानैबो अजद होदों आरो बेबायदिनो मुलाम्फायारिफोरनिफ्राय 5,000निफ्राय लानानै 10निफ्राय 12,000 रांसिमहालागै चेयारमेन अनन्त देकाया रां लादों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा BTCनि 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि होनायनि गोहोखौ आसाम सरकारा लांमारबाय नामा BTCनि 4th ग्रेडनि साख्रियाव BTRनि बायजोनिखौ आसाम सरकारा थिसनथाइ होयोब्ला जोंनि थाखाय बेसेबां खहा जागोन BTRआव BTRनि बायजोनि सुबुंखौ 4th ग्रेडआव साख्रियाव थिसनथाइ होनो थाखाय आसाम सरकारा एपइन्टमेन्ट होनायखौ लानानै दुलाराय BTR कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां गेरेमेल बिथाङा बुंथिदों दि BTCनि 6 शिड्युल पावारआ दासिमबो दं होननानै फोथायो बेनिखायनो 6 शिड्युलानो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ होनो हायो बेयाव रावबो हाबखावनानै एपइन्टमेन्ट होनो हाया नाथाय BTCनि बायजोनि नलबारि सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टआव मावनाय सासे मावख'गिरि जाय थैबाय बिथांनि फिसाज्ला राफिकुल आलीखौ कम्पेन्सेसन ग्राउन्डआव BTCनि मसलपुरनि सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टआव थिसननो थाखाय आसाम सरकारा एपइन्टमेन्ट होदों जाय दुखुनांथाव होननानै बुंथिदों बिक्रम दैमारिया आरो माबोरै BTCनि बायजोनिखौ BTCनि सिङाव मसलपुराव 4th ग्रेडनि साख्रियाव थिसनथाइनि थाखाय आसाम सरकारा एपइन्टमेन्ट होनो हाखो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा बेनि अनगायैबो बिक्रम दैमारिया फोरमायथिबावोदि राफिकुल आलीखौ मसलपुरनि सइल कनजारभेशन डिपार्टमेन्टआव थिसननो थाखाय NOC नागिरदों जायखौ लानानै गासैबो अफिसारफोरानो हेंथा होदों नाथाय गासैबो अफिसारफोरा हेंथा होखांनायनि उनावबो जुदि जोंनि EM आरो चिफ बिथांमोनहा NOCनि थाखाय गनायथि होयोब्ला जों गैला होननानै बुंथियो मानोना आसाम सरकारनि मावख'गिरिया आसाम सरकारनिफ्राय BTCआव साख्रि लाफैयोब्ला बिथाङा आसाम सरकारनिफ्राय आलदायै पस्ट लानानै फैया बिथाङा जोंनि BTCनि पस्टखौसो आवग्रिफैगोन जाय जोंनि थाखाय गिदिर खहा होननानैबो बुंथियो बिथाङा बेनिखायनो जाहाथे बेबायदि थासारि जानो मोना बेनि थाखाय MCLA EM आरो चिफ बिथांमोनखौ खावलायो बिक्रम दैमारिया बिथांमोननि अनगायैबो जाय आफादफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों संकसनिफ्राय सदियासिमनि खोथा लानानै बुंफैबाय थायो बिथांमोनहा बेफोरनि सायाव प्रेस मिट होआलासे जायफोर जोंनि गोहोखौ लांनो नागिरदों जायफोर BTCनि बायजोनिया BTC सेक्रेटारियेटनिफ्राय दान मोनफ्रोमबो 18 लाख रां लागासिनो दङ बेनि अनगायैबो BTR गोरोबथानि दफाफोरा जानो थाङाखै एबा जायाखै बेफोरनि सायाव खौरां लानानै प्रेस मिट होफै होननानैबो खावलायहरो बिथां बिक्रम दैमारिया
जाब्रबथाय जानायनि जाहोनाव सास्नि आइटिबिपि पार्सनेलनि जिउ खहा अमरनाथ यात्रायाव डिउटि होनानै बासजों फैबाय थानायावनो जाब्रबथाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला गासै 39 सिकिउरिटि पार्सनेलफोरा अमरनाथ यात्रायाव डिउटि होनानै बासजों फैगासिनो दंमोन। बेयावनो जम्मु एन्ड काश्मीरनि अनन्तनाग जिल्लानि चन्दनवारी पहलगामनि साखाथियाव जाब्रबथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला टार्निंआव सामलायनो हायैनि थाखायनो बासआ लामानिफ्राय गोग्लैलांदों आरो दैमानि रुगुङाव गोग्लैहैदों, जायजों बासआ गासैबो खहा जादों। बासनि ब्रेक फेल जानायनि थाखायनो बासखौ सामलायनो हायाखै होननानैबो सन्देह खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बासआव गासै 39 सिकिउरिटि पार्सनेल दंमोन। 39नि मादाव 37आ आइटिबिपिनि जवानफोरमोन आरो 2आ जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिसमोन। 39नि मादाव 7 आइटिबिपिनि जवानानो जिउ खहा जादों आरो 30 सिकिउरिटि पार्सनेला जोखोम जादों। जाथाय जानायनि उनाव एसडिआरएफ आरो जम्मु एन्ड काश्मीर पुलिस जथायनो रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो जोखोम जानाय गासैखौबो एयारलिफ्ट खालामनानै श्रीनगरनि आर्मी हस्पिटालाव फाहामथाय होफैदों। जोखोम जानाय 30नि मादाव 9खौनो गाज्रि जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों। प्रमद बर'नि बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाया रोखा। नाथाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि सायाव सावरायगोनसो होननानै बुंथिदोंमोन। गोरोबथायाव रोखा थाखानायनि उनावबो बेनि सायाव सावरायगोन होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंथिनायनि सायाव एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि बावैसो सिगां डक्टर रनज पेगु बिथाङा क'क्राझाराव दावबायफैदोंमोन, जेराव बिथाङा बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि सायाव सावरायगोनसो होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायावनो एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव सावरायगोन होननाय लिरनाय गैया। गोरोबथानि बायदियै बिटिआरनि निट बेस्ड भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ आरो बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखायसो लिरनाय दं। नाथाय बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर बारलांबाय, बे खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै। थांनाय डिसेम्बर दानावनो आसामनि गिबि मन्थ्रियाबो डाइरेक्सन हरदोंमोन, नाथाय दासिमबो खामानिखौ मावनो हायाखै। आरो दिनै डक्टर रनज पेगुआ सावरायगोनसो होननानै बुंथिदों, जाय सोंखारि जाथाव होननानै बुंथि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि स्पिरिटखौ गोथौयै बुजिदों। बिटिआर गोरोबथाखौ गोबां बर'फोरनि मुंख्लंजोंसो मोननो हादों। बेनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि खोथा होनाय मथे खामानिखौ मावथों। सोरबा मन्थ्रिया 6.3 दफानि सायाव सावरायगोनसो होननानै बुङोबा एबसुआ गनायनो हाया आरो सोंखारि होननानै बुंथि दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि मोनसे दफाया थालाङोबानो बेखौ गनायनो हाया होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां आसाम केबिनेटआव लानाय मोनब्रै थांखिनि सायाव हेंथा खालामनानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सुबुं सांग्रांथि मेल खुंगासिनो दङ। मोनब्रै थांखिफोरा जाहैबाय थाखो 3निफ्राय थाखो 11सिमाव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि खालामनाय, थाखो 6निफ्राय 12सिम डुवेल मिडियाम खालामनाय, साबसिन हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारिखौ सिबिएसइआव सोलायनाय आरो आसामनि मोनसेबो फरायसालिखौ सोरखारि खालामला होनानै थांखि लानाय। जायनाखि आसाम केबिनेटआव आसामनि फरायसालिफोरखौ आरो सोरखारि खालामला होनानै थांखि लादों, बेनिखायनो बे थांखिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ एंगारनानै नंगौना नङा बेनि सायावनो रोखा खालामनो थाखाय खावलायदोंमोन आसाम सोरखारखौ। बेनि सायावनो डक्टर रनज पेगु बिथाङा रोखा फिननाय होआलासे बेनि सायाव सावरायगोनसो होननानै बुंथिदों। गनायथि मोनखांनायनि उनावबो आलादा बड'लेण्डनि थाखाय दिल्लीयाव सोमावसारनायखौ होबथानो थाखाय आसामनिफ्रायनो बिथोन हरदों होननानै दिल्ली पुलिसानो फोरमायथिदों होननानै बुंथिदों बनसुनि दैदेनगिरिया। मख'नो गोनांदि थांनाय 8 आगस्टआव आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो दिल्लीयाव थांनायनि उननिफ्रायनो माखासे आफादफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थे अजद होलायलायनायखौ नुनो मोननाय जादों। दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो थाखाय गनायथि मोनखांनायनि उनावबो दिल्ली पुलिसा सोमावसारनायखौ हेंथा होनायाव आसाम सोरखारजों लोगोसे एबसुनि आखाइ दं होननानै सोमावसारगिरिफ्रा गिबियाव अजद होग्रोदोंमोन। बेनि उनाव बे अजदनि सायावनो फोरमान होनो थाखाय एबसुनिफ्रायबो दाबि खालामदोंमोन। बेनि सायावनो बनसुनि दैदेनगिरिजों लोगोसे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि खौरांगिरि मेल। बिथांमोना फोरमायथिदों दि गनायथि मोनखांनायनि उनावबो जेब्ला दिल्ली पुलिसा फैनानै हेंथा होफैदोंमोन अब्ला पुलिसजों दान्थे-बिदान्थे जादोंमोन। बेयाव दिल्ली पुलिसा फोरमायथिदों आसामनिफ्रायनो बे बिथोना फैदों आरो नोंथांमोननि मानसियाबो दिल्लीयावनो दंफैयो, बिथांमोनहानो हेंथा होफैदों होननानैबो दिल्ली पुलिसा फोरमायथिदों। बेनि उनावसो खुद्रिनानै माखासे सोमावसारगिरिफ्रा एबसुनि सायाव बे अजदखौ होदों होननानै फोरमायथिदों बनसुनि दैदेनगिरिया। बेनि अनगायैबो दिल्लीयाव सोमावसारनायाव हेंथा होदोंब्लाबो
बे सोमावसारनाया गेदेर जाफुंसार जानो हादों मानोना बे सोमावसारनायजों मिरु सोरखारा मिथिनायजों लोगोसे गासै भारतआनो मिथिदों दि बड'लेण्ड सोमावसारनाया थैनानै थाङाखै दासिमबो गोथाङैनो दङ होननानै फोरमायथियो बिथांमोना फोरमायथिबावदों दि दिल्लीनि जन्तर मन्तराव गासैबो भारतनि सुबुंफोरानो सोमावसारफैयो नाथाय गनायथि मोनखांनायनि उनावबो सोमावसारनायाव हेंथा होनानै सोरबा हारिखौ बेबायदि जोबथेनानै दोननाया जाफेराखैमोन होननानै पुलिसाबो सिमान लादों जायनि थाखाय पुलिसफोराबो लकआपनि सिङाव स्ल'गान होनायखौ हेंथा होआखै आरो बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौबो मोसानो गनायथि होदों होननानै फोरमायथिदों आरो बेफोर हेंथा होनाया गासैबो आसामनिफ्राय बिथोन फैनाय आरो राजखान्थि सोलोनि थाखायनो जानो मोन्दों होननानैबो दिल्ली पुलिसा फोरमायथिदों होननानै बुंथियो बिथांमोनहा BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांनि खौरां गिरिमेल बिथाङा फोरमायथिदों दि भारतनि गाहाय मन्थ्रिया बे बोसोराव आजादी का अमृत महोत्सव खुंनो बिथोन होनाय लेखायै मोजाङैनो खुंनाय जादों बे आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानैनो स्कुल एडप्शन प्रग्राम लानो थांखि लानाय जादोंमोन बे लेखायै गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावनाय गासै सा 500खौ गं 500 गुबुन गुबुन फरायसालिफोराव नोजोर लाखिनायनि हाबा मावनो थाखाय बिबान होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायनाखि सोरखारि फरायसालिखौ बे समाव नेवसिदों बेनिखायनो फरायसालियाव मा रोखोमै फोरोंथाय होनाय जादों फोरोंगिरिफोरा फरायसालियाव सानफ्रोमबो फैयो ना फैया SMC मिटिं जायो ना जाया फरायसालियाव जानाय आदार होयो ना होआ फरायसालियाव लाइब्रेरि कम्पिउटार लेब हौवासा हिन्जावसाफोरनि गुबुन गुबुन टयलेट दंना गैया बेफोरनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावग्रा जेरै प्रफेसर इन्जिनियार डक्टर आरो गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावग्रा बिथांमोननो बिबान होनाय जाबाय होननानै बुंथिदों जाहाथे फरायसालिनि खमसे खम गोनांथिखौ सुफुंनो हायो होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों